थांसै दानियाबा ओमफ्राय दा बायजोआव ओंखारनोबो गिदों आंखौ जुदि जमना दङ आंखौथ' बियो सन्देहबो खालामखादों खोना जुदि बायजोआव जमना दङ मा जागोन गिलायलाङो बेहाय बाला एकदम आंखौ मोनथिबाथाय हारा सारा सिफायजोबना दोनगोन बेखौनोबो बे जाहांगिरा हौवाया ओरैनोबा गोजां बोथोर सफैखाबाय गोजां बोथोरफोराव सानाय सुनाय गाराय गुरायफोरा थाब हामनोनो नागिरा बिदियाव जुदि आरो आंखौ हारा बायजासे बुयोबा आंलाय माथो बिसनायावसो गोलैना थानांगोन बेखौनोबो बिराद गिनायबो मोनोलै बेनिखायनो सिरि सिरि ओंखारनासो नायग्रोनांगोन आं हे इसोर भगबान जेन जांगिला आंखौ बाहेरायाव जमाखै दे जमनाङा दे थुदो बेफोरबायदि थाबाय थाब्ला जानाय नंला मोनहैनाय नङा नोङो थाख्लानियाव इसोर थांबाय खोनालै एबार जांगिलाया नङाबा दहायनि बायदि आरो फैफिनना होबा गैलालै बेखौनोबो फैदोंबाबो बेसेबा गिस्रोमसो फैदों आं र' खेबसे फनखौनो खालामबावनि र' अबावबा फैनासो होबावगोन आरो ओइ ससमा थालांदो ओइ रुमाल थालांदो ओइ घरि थालांदो होननानै बेनिखायनो खेबसे फनखौनो खालामबावनोसै आं हेलौ सना जेबोथ' बावगारलांबावाखै नोङो ओहो ओमफ्राय बेसां मोनहैखो खान्था खिथु गामि मोनफैबाय दासो खान्था खिथु गामि औलै आंनि थाखाय गोबाव जाबायना आं आरो न'आव गिदिंनानै फैसा लायनो थांबावबाय बावगारनानै मानि बेगखौ बेनिखायनो आरो आं नोंखौ सोंबावदोंमोन ससमाखौ लांदोंबा नोङो आरो घरिखौ औ ओमफ्राय नोंहालाय मा खालामदों बायजोआव ओंखारनाङा दै ओंखाराखै मा बायजोआव नोङो आंनो आरामसे सापाथिनि बिस्कुट बायना होलांखादों दा दसे थानानै साहा फुदुंनानै लोंनोसैसो आं बिस्कुटजों दे होमबालाय साहा लोंखांनानै दसे उन्दुना थाबानो जाबाय दासो 10ता जाबाय 12तासोलागै उन्दु ओमफ्राय 12:30फोराव ओंखाम ओंख्रि संदो ओमफ्राय जादो आरो उन्दुना थाबावदो बास आरामसे दे जागोन दे ए दासो खान्था खिथु गामि बेसेबा गोजान दंबावो मोनहैनो आं आरामसे खारखुमानो हागोन गोबां टाइम दंबावो जेबो टेनसनानो गैया टेनसन फ्रि जानानै थांदो दानिया रांखावरि माथो न'आ थाला मारिनाय न'आ गैला नामा आंनि एक्स हौवायालाय आयौ रखरा दालाय मा जाबावगोन अबावबाफोर कम्पानिफोरावसो खामानि मावनो थांबायसो ना मायोबा आंलाय न'आवसो दङ सानदोंमोन बेखौ दा आं अबाव नागिरना मोनो सोरनियाव सोंनो बिबारि मोननावनो सोंहैनि र' बिसोरो मिथिगोन खोना आंखौ नुबा खम खुसि जागोन ना सनाया थाख्ला सना आं न'आव फैबाय नोंनि रांखावरि सनाया नों अबाव दंहैयो नोंनि नाम्बाराबो माथो फन खालामबाबो नांला मा जाखोथाय नाम्बारा ना आंखौ थांनायनि दुखुआवनो सोलानासो लाबाय दे दाबो जेबो नंलाना आं फैबायना सना र' बिबारि मोननाव सोंहैनि र' बेखौ दा न' गालांना बिबार लांनो बेयाव गालाङा दे दा बेयाव गालांबा आरो सोरबाफोर लांबाय बायबा ओरैनोबा फैसा दं सना दङ बुरजासो मानि सना फैसा दङ थाख्लानिफ्रायनो खावना लांदोंमोन आङो लांफागोन दे अबावलाय बेयाव दोनलांनो ओरैनोबा बे गामियाव बिलाइफारा गामियाव सिखाव दंसोयोनो बै सनसफिट ना टनसफिटआ बिराद सिखावनो माथो थांसै र' बेगखौबो लांफागोन आं न'आवलाय रावबो गैया नामा एले बिसाबो सानलारि गथ'फोराबो धोनि जानाखाय बिराद दादागिरि जाबाय बाहेरावनो ओंखारना थाला माथो सिगांबा बाहेरफोरावनो थालायबाय थायोमोन मैगं बासिबाय थायोमोन आरुं जिरबाय थायोमोन सोरबायाबा जेखाइ गोबायखौ फाहामबाय थायोमोन बन सिरोमोन दालाय माथो धोनि जानाखाय बाहेरावनो ओंखारला खोना बिबारि मोस्रोम बिबारि मोस्रोम तेल्ल' ओजों फैलाय मा खालामबाय दं न' सिङाव रांखावरि मादै नोङो दहाय आङो एसेबां दिन अबाव गोमाना थाहैनायमोन नोंलाय जांगिलाजों खारसनहैदोंमोन होननानै बुङा र' आलासि न'आवसो थाहैदोंमोन होननानै बुंगोन आं एसेबां दिन अबाव थांना थाहैनायमोन नों मादै नोंखौ दादाया खथ' नागिरगासिनो दंमोन फाग्ला रखम अबाव थांना थाहैनायमोन नोङो आरो नोङो थांदों दादिखौथ' खिन्थाना थांनांगौ ना माबा जोंफोरो बिबारि गाज्रियैनो नांज्लायदोंमोनलै बेनिखायनो आङो न'खौ गारनानै साननैसो आलासिनियाव थाहैथ'दोंमोन बिदि नांज्लायनायखायनोथ' आं जेबो फन सन खालामाखैमोन आरो ओमफ्राय बांबुलियालाय बांबुलिया गैला थैबाय मा होनदों नों मादै बांबुलिया थैबाय नोङो
आंखौलाय बिमायानो मानो बुथारलाबायनो हारसिंनो थैदों आरो लोमजानानै मानसिफोराथ' सानखागोन आंखौ लांनानै बुथारहैदों होननानै नाथाय आंलाय मानो बुथारनो आं गावनि फिसाखौनो बुथारनो हायो नामा आइ बांबुलिया लोमजानासो थैदों रांखावरि मादै बांबुलि आगैया थैलायलांबाय नोङो थाख्ला दादिखौ मानो खबर होआसै बांबुलि आगैया थैदों होनना जुदि थाख्ला दादिया मोनथियो माथो थाख्ला दादिया फाग्ला जागोन नों मानो खेबसेबो खबर होआसै आगै बांबुलिखौ थाख्ला दादिया जोबोद अनखायोमोन नाथाय नों खेबसेबो खिन्थानायनि गोनांथि सानासै जेमानबाबो थाख्ला दादिया बांबुलि आगैनि बिफा मोनथिगौ ना नाथाय नों खेबसेबो खिन्थानायनि मानो गोनांथि सानासै मादै मा मोखांखौ लाना फैदों नोंलाय थांफिन नोङो जेराव थांना थाहैदोंमोन बै जायगायावनो थांना थाहैफिन नोङो खिजानिबा बांबुलि आगैया न'आव थाबाथाय थैनाय नङामोन खोना नों मानो बेफोरबायदि मावनांगौ मादै हो नोङो बांबुलि आगैखौ लांनानै मानो सिथारहैखो आं बुथाराखैहाय मा लोमजानासो थैदों गथ'खौ खिजानि मुलिबो दौवाखै खोना डक्टरनियावबो लाङाखै खोना बेनिखायनो हान्दिया गथ'आ औ आब' बे मादैनि थाखायनो थैदों बांबुलिया थांफिन नोङो मादै नों मानो फैफिनदों नोंनि बे गाज्रि आखलनि मोखांखौ दिन्थिनो मानो फैफिनदों औ थांफिन दा नोंनि बे गोबाय दाला मोखांखौ दिन्थिनो मानो फैदों आङो अबाव थांनांगौ जाखो आंना न'आ बेनो आरो नोंसा दादिया अबाव थांदों गैया माथो न'आव नोंसोर खिन्थानो हागोन ना अननानै प्लिज खिन्थानाय गैया दादिया न'आव थाला गुवाहाटियावसो थायो कम्पानियाव खामानि मावनो थांदों मा औ ओरैनोबाबो थाख्ला दादिनो नोंनि जेबो गोनांथि गैखाला थांदो नोङो अबाव थांना थाहैदोंमोन बेयावनो थांदो बेफोरबायदि बुंनाङा आङो रागा जोंनासो थांदोंमोन नोंसा थाख्ला दादिया मानसिया मोजां नङाथ' आंखौ गथ' आलाय सिलाय खालामदोंमोन आंसो मोनथिगौ बेनिखायसो आङो रागा जोंनानै न'खौ गारना थांथ'दोंमोन साननैसोनि थाखाय सोर मोजां सोर गाज्रि जोंफोर बेफोरखौ जेबो मोनथिया जिखिजाया नोंनिबो गोरोन्थि दं मोनथिगौ ना बांबुलि आगै थैनायखौ मानो नोङो खबर होदिया थाख्ला दादिया मोनथिबा फाग्ला रखम जागोन मोनथिगौ ना आरो नोंखौथ' गारखानाय नंखाया आंनि जेबो गोरोन्थि गैया मोनथिगौ ना आइ बांबुलिया लोमजानासो थैदों होनना बुंखादोंना आङो नोंसा दादिनि नाम्बार दङबा फन खालामनाय आंखौ फैदों होननानै बुंहरनाय मा दरखार नांदों फन हरनोलाय आरो थाख्ला दादिनि नाम्बार गैखायाबो जोंफोरनियाव होमबा दा मा जागोन माला फैगोन बा दाथ' न'आबो थाला मारिना आं अबाव थागोन हा जोंलाय मा मोनथिगौखाय नोङो अबाव थायो अबाव थाया जेराव गोसो बेयावनो थायोबानो जाबाय दाथ' नोंसा दादिया फैथ'नाय नङा नङाबा साननैसो नोंसानावनो थाथ'नोसै दे आङो मोना जोंहानाव थानो मोना बांबुलिखौबो लांबा लांनानै सिथारहैबाय दा नोङो जोंहानाव थानो फैदों बांबुलि आगैया थानायबा बेलेग बाथ्रामोन नोंखौ लाखिनो जोंफोरो नों बायदि क्रिमिनेल मानसिखौ ओइ बाथ्राफोरखौ एसे समबालिना बुं आं क्रिमिनेल नङा मोनथिगौ ना आं आइ बांबुलिखौ बुथाराखै आं आइ बांबुलि बिमासो आं बेखौ मानो लांनानै बुथारहैनो रांखावरि मादै जानो हागौ नोङो नोंनि आखाइजों बुथाराखै नाथाय नोंनि थाखायनो थैदों बांबुलि आगैया थां नोङो जोंहानि न'निफ्राय ओंखारलां नों बायसि मानसिनि थाखाय जोंफोरनि न'आव जायगा गैया आरो आलासिनि न'आवसो थाहैदों होनना बुंदों नोङो नोंसो मोनथिगौ आरो सोरहानाव थांना थाहैदों सोरजों थांदों आंलाय सोरजों खारस'नहैनो आं रावजोंबो खारस'नहैयाखै आं आलासिनि न'आवनो थायो मादों बिदा हा नोंखौलाय मालाथ' खारस'नहैदों होनना बुंखो जोंलाय बुङाखैबाबोथ' नोंसिना बुंनाय टारगेटआ बेनो प्लिज अननानै प्लिज आंखौ नोंसानि न'आव साननैसो थानो होथारदो गावनि बिमा साननानै नङाबा आं अबेयाव थाहैनो नोंसा दादियाबो न'खौ थाला मारिना गालांदों आरो आंबा जाय आलासि लानाव थाहैदोंमोन बिसोरबो आंखौ सैया खालामो आजिखालि बिसोरनि सायावनो जाबाय थायो नालाय आंबो बेसांथ' जाहोबाय थानो देनाय आंखौ बेनिखायनो बिसोरबो आंखौ सैला आं दा अबाव थानो नोंसोरनो थानो होदोना प्लिज नोंनि थाखाय जोंहानि न'आव जायगा गैया मोनथिगौ ना नोंखौ जोंफोर लाखिया नोङो अबाव थाहैयो अबाव थाहैया नोंसो मोनथिगौ आरो थांदो नोङो माखौ नायबाय थादों औ माबोरै थांदो नोंनि मोखांखौ नायबाय थानो हाला जोंफोर नायनो बासोबाय औ थांदो जागोन दे नायना लागोन नोंसोरखौबो सासे आङो साननैसो ल'खौनो थानो होखैना नोंसोरखौ आं दिनै साव होगोन नोंसोरो धोनि जानाखाय एसेबां लेबेल दिन्थिखादों सानसे समाव नोंसोरो आरो गोरिब जाफिनगोन नायबाय था नोंनि सावा नांखायाबो जोंफोरनियाव
लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। मानो होनबा जोंहा बे साननैसोआ जोबोर खामानि गोसा जागासिनो, बेनिखायनो बारा गोबावै बानायबाय थानो सोलाबाखै आङो। उनाव सम मोनबाथाय आङो गोलाव गोलाव भिडिअ लाबोनो थाखाय नाजागोन लोगोफोर। आरो भिडिअखौबो आङो सानफ्रोमबो हगारबाय थायो नालाय, बेनिखायनो गुसुं गुसुं लाबोनाय जायो। दे होमबा लोगोफोर, भिडिअखौ जुदि नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ।